बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मावख'आव दिनै धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरखौ लानानै गामि सोसननाय आरो बियाब दाफुंनायनि सायाव सावरायदों। मिथिनाय बादिब्ला गामि सोसननाय, BKWSनि सिमा आरो बियाब दाफुंनाय, बर' बिजोंनि सोलोंथाइ जेंना बेफोर आयदानि सायाव धेमाजि जिल्लानि गासै आफादफोरखौ लानानै सावरायनाय जादों। OSD सुक्रेश्वर गयारिनि मासि सामलायनायाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि ड्राफ्टखौ ट्राइबेल अनसाय बिफाना फोसावनायनि सायाव गोनांथारै सावरायदों। बे मेलावनो BKWSनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, BTRनि बायजोआव थानाय बारग' BLT अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिस्तिराम नार्जारी, धेमाजि जिल्ला एबसु UBPO आबोब जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो माखासे आफादफोराबो बाहागो लादों। ओरैनो दिनै बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथाय बेनि मावख'आव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'नि माहारियारि आफादफोर जेरैहाय द्राविड़ फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, द्राविड़ बर' आइजो अनसाय आफाद, बारग' BLT अनसाय आफाद, बर'नि माहारियारि आफादफोर ज' जादों। थांखिया बेनो जे आसाम सरकारनिफ्राय जोंनि बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि जि मोनसे गामि फोसावनायनि हाबाफारि बिनि ड्राफ्ट जि मोनसे बेखौ बिलाइखौ ड्राफ्ट बिलाइखौ सरकारा दिनै फोसावबाय। दा बे फोसावनायनि गेजेरजों जोंहा माखासे खामानि मावनो गोनां जानानै फैनाय बेनि सायाव जों रायज्लायदों। दा जायखि जाया आङो गिबि आसाम गभर्नमेन्टखौ बेनि थाखाय साबायखर बावग्रोनो लुबैगोन बाथ्राखौ बेखेवना बुंनायनि सिगां। माने बर'फोरनि थांनाय 2020 मायथाइ 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथानि गेजेरजों जि मोनसे बिटिआर गोरोबथाखौ जों खालामनानै लाबोदोंमोन, बावहाय द्राविड़ बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थानानै आरो NDPनि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जहै जोङो सागान होनानै बा गोरोबथा खालामनानै लाबोनाय जादोंमोन। बिनि उनावहाय जोङो बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथाया आबुङै दाफुंजानाया दासिमबो जायाखैखाय जों सरकारजों थाफानानैनो रायज्लायबाय थाबोदों आरो जोङो थाबै दाफुंना होनानै गामिखौ फोसावनायनि गेजेरजों बियाब दानानै बिसायख'थि खुंनांगौ बेखौ जोङो दाबिबोबाय थादों। दा दिनैहाय गोजोनथाव बाथ्रा बेनो जे जोंनि गामिनि जि मोनसे गामि फोसावनाय सोरखारा बेनि ड्राफ्ट जि मोनसे बिलाइ बेखौ दिनै फोसावनायखाय जोङो गोजोननाय मोनदों आरो जोङो बिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो साबायखर बावथारनांगोन। आरो लोगोसे जोंनि आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिश्व दैमारि मानगोनां बिथांखौबो जोङो साबायखर बावनांगोन आरो जोंनि WPT आरो BC बे बिफाननि मन्थ्रि डक्टर अनास पेगु बिथांखौबो जोङो साबायखर बावथारनांगोन। आरो बिथांमोननो आंनिफ्राय बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनिफ्राय जानानै आङो बिथांमोननिसिम खर'गंग्लायै आंनि सिबिनाय मान बावनाय मोजां मोननायखौ जासिहरबाय। दा बे समाव दिनै जों जाय थांखिखौ लानानै जिरायदों द्राविड़ बर' फरायसा आफाद, NDPनि मोनब्रै हानजा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनायखौ आङो बावनांगोन आरो साबायखर बावनांगोन। बेनि गेजेरजों जिहेतु दिनै जाफुंफैबायखौनो बुंनांगोन जोङो, बे मोनसे आगानसे आवगायनाय। आरो आं बेखौ बुंनो लुबैनाया नैबे दिनैहाय जाय गामिनि ड्राफ्ट बिलाइ बेखौ सरकारा फोसावदों, बावहाय बेखौनो जोंहा मावनांगौ दङ। दिनैनिफ्राय जोंनो बारा सम होआखै, 12 अक्ट'सिम 12 अक्ट' नैबे दिनैहायथ' जाहैबाय 4 अक्ट' जाहैबाय मे दाननि 12 अक्ट'सिम जोंनो सम होदों। बे समनि गेजेराव बबेबा गामि न'खर थालांबायदों नामा बेखौ जों नायनांगौ थाबाय। आरो जुदि गामि बा न'खरफ्रा थालांदोंबा बहाबा बा बबेबा गामिया बा न'खरा बेखौ जोङो रोखा खालामनांगौ बे समनि गेजेराव। दा बिनि थाखाय जों दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां बर'नि माहारियारि आफादफोर दङ बे आफादफ्रा ज' जानानै बेखौनो रायज्लायदों जे जोंनि सोरखारनो गथायना होनाय गामिफोरनि बा न'खरफोर गामिनि सिङाव न'खर थायो बोरैबा थालांबायदों नामा बेखौ नायफामनो थाखाय जिल्ला बावहाय रायज्लायबाय। जिल्ला आरो दख'राफ्रा दिनैहाय रायज्लायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव फैदों बे जेंनाखौ बे हाबाफारिखौ मोजाङै मावनो थाखाय मोनसे फिसा मोनसे
ओरैनो कमिटि होनगोन बेखौ इंराजियाव मोनसे फिसा आफाद दाफामनानै लायो बे बर' माहारि आफादफोरनि गेजेरनिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लानानै मोनसे साब कमिटि बायदि दानाय जादों बे जेंनाफोरखौ नायफामनो थाखाय। दा बावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्लानि थाबाय, खौसेथि बर' सुबुं आफाद जिल्लानि थाबाय, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जिल्ला थाबाय, जोंनि बारग' बिलथ अनसाय आफादनि थाबाय आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद थाबाय, बर'नि माहारि गौथुमफोर ज' जानानै सारेन्डार एनडिएफबिबो थाबाय। दा बे जेंनाखौ नायफामनो थाखाय दिनै बेखौ दानाय जादों। बियाबथ' नंथ'आ बेयो, बियाब दानाया दा जाया। गामिखौसो फोसावगोन सरकारा, गामिखौ फोसावखांनायनि उनावसो बियाब दानाय जागोन। दा गामिनिसो दिनैहाय ड्राफ्ट लिस्ट माने बिलाइखौ फोसावदों। दा गामिखौ जेब्ला सरकारा नटिफाइड खालामगोन बा फोसावगोन, फोसावखांनायनि उनावनो बियाबा दानाय फैगोन। आरो बियाब दाखांनायनि उनावसो बिसायख'थिनि बाथ्रा जों बुंहैनो हागोन। दा ओंखायनो एसे सम लाबावगोन आरो फारि फारि जालांगोन बे स्टेप बाय स्टेप खामानिया। मोनसे नङा मोनसे बेखौ मावफुंलांगोन। गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबाय थाबोदों आरो गभर्नमेन्टआबो बेखौ सिनसियारलि मोनसे मावनो लानायखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव जोंनि बर' माहारियारि आफादफोर जेरै फरायसा आफाद, इउबिपिअ, बर' थुनलाइ आफाद, आबोब आरो एनडिएफबिबो दङ। लोगोसेयैनो बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि मानगोनां चिफ मिहिनेश्वर बसुमतारी बिथांमोनाबो दंमोन। बेयाव आसाम सरकारनि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों बर' कसारि काउन्सिल लानानै, भिलेज नटिफिकेसन। दा बेनि मोनसे रिपर्ट फैदों आरो बे मैया दाखालि 2 अक्ट'आव मेनि ओंखारदों। दा बेखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायनाय जादों। सावरायनायनि गोनांथारा जाहैबाय मा, जोंनि बर' कसारि काउन्सिलनि सिङाव थानाय बेसेबां गामिफोर दङ बे गामिखौ नोजोर होनांगौ आरो बेहाय गभर्नमेन्टनि जिथु नटिफिकेसन हरनाय बेहाय जोंनि बर'नि गामिफोरा थालांदों नामा आरो बबेबा हाबसनदों नामा बा थालांदों नामा बेखौ नोजोर होनो थाखाय मोनसे सावरायनाय जादों। जाहाथे बेहाय मोनफ्रोम गामिया जेन थालाङा बेखौ नोजोर होनो थाखाय मोनफ्रोम आफादनि दैदेनगिरिफोरखौ मोनसे बिबान होनाय जादों। आरो बेखौ दिनै सावरायनायनि उननिफ्रायनो जोङो गासैबो आफादनि दैदेनगिरिफ्रा बेखौ नोजोर होनानै मोनसे राइट बा गासैबो गामिया हाबथारनांगौनि थाखाय मोनसे मोजां सावरायनाय जादों। बेखौ कसारि गावहायुङारि सुबुंथायनिफ्रायनो लिंनाय जादों चिफआ। लोगोसेयै बेहाय बयबो आफाद लेंहरनाय फैबाय, आंबो फैदों। दा बेहाय गासैबोनि जोंनि आफादफोरनि आफादगिरि नेहाथारफोरखौ लानानै मोनसे हरखाब मोनसे कमिटि दानानै नायबिजिरनायनि मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों। जों मोनफ्रोमबो दख'रानि सिङावनो गासैबो मेलेमजिबि, जोंनि आगुन दैदेनगिरिफोरनि आरो मेलेमजिबि आरो जोंनि दैदेनगिरिफोर लानानै बे गामिफोरखौ नायबिजिरनाय जागोन। बेखौ जोङो नायबिजिरनानै रोखा मोनसे गामिफोरखौ जोङो बेहाय थिसननाय जागोन, जाहाथे मोनफ्रोम गामिया थालाङा। मानो होनब्ला दिनै बहुद एकर्ड जालांबाय। एकर्ड जानायनि उनाव दिनै थार्ड एकर्ड, बे थार्ड एकर्डआव जों दिनै बर' कसारि काउन्सिलनि जि मोनसे काउन्सिल मोनदों बेखौ जों बिराद मोजाङै मोनसे सोद्रोमै जों लांनांगोन आरो जागायजेननायाव जोङो मोजाङै बेखौ सोदांलांनांगोन, जाहाथे उनाव मोनसे गोरोन्थि जाया आरो बेखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव दाङाबाजि जाया। बेखायनो जोङो गोरोन्थि जायाजासे मोजाङै नोजोर होनानै बेखौ खामानि मावलांनानै मोनसे सावरायनाय जादों। दा खोथाया जाहैबाय मा, जोंहा बेहाय गोबां दुखु खस्थ' खालामनानै दङ। जोंनि गोबां दैदेनगिरिफोरा गोबां दैदेननानै गोबां जिउ खहा जालांबाय, गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां खस्थ' मोननांबाय। बेखायनो जोंनि बाहेरायावबो, बिटिआरनि बाहेरायावबो बर' कसारि काउन्सिलनि सिङाव जेसेबां बर'फोर दङ बेखौ समानै जौगाहोनो थाखाय रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ खान्थि गासैबो खान्थिखौ लानानै जोङो बोरै मोजां जौगानो हायो बेखौ नोजोर होनानै जोंनि दैदेनगिरिफोरा आरो बे हालामनि मेलेमजिबिफोरा गासैबो गोसो होनांगोन, जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा मोजां लागोन आरो बर' हारि हिसाबै जों बाहेरायाव गोग्गोम मोनसे हारि हिसाबै जोङो गसंथानो हायो आरो बेखौ लानानै जोङो मोजां मोनसे थांखिजों आवगायलांनो हायो। बेखौ नोजोर बोनानै जोङो बे बर' कसारि काउन्सिलनि जिथु थांखि मावनांगौ बेखौ जों खौसेयैनो मोजाङै मावलायनांगौनि थाखाय जोङो खावलायदों आरो जोङो खौसेयै थांनांगोन। आरो बेनि थाखाय आं बे मोनसे खोथा बुंगोन, जाहाथे बेहाय सोरखौबा नाथ्रोदलायनानै, सोरखौबा सोंख्रायलायनानै, सोरखौबा दोनथ'नानै, सोरखौबा गालांनानै मावनायनि नङा। जों गासैखौबो समानै लांनानै खामानि मावनांगोन, अब्ला जोंनि साननाय हनाय गासैबो खौसे जागोन। अब्ला जेब्ला खौसे जागोन जों अब्ला मोजां जौगानायनि खामानिखौ जों मावलांनो हागोन आरो।
बे समाव बेखायनो जोङो आसाम सरकारखौ बाख्नायनांगोन दानि CM आसामनि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों बाख्नायनांगोन लोगोसेयैनो दानि आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांखौ बाख्नायनांगोन जोङो लोगोसेयैनो BTRनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो आरो बेसेबां सागानगिरिफोर दङ आरो बेहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर' बिथांमोनखौबो जों बाख्नायनांगोन लोगोसेयैनो UBPनि गासैबो बाख्नायनांगोन जाय बिथांमोना बेखौ मावनायाव मोजाङै गोसो होनानै खामानि मावदों बा बिहोमा होदों बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोनि धेमाजि जिल्लानिफ्राय जोङो बाख्नायहरदों जाहाथे फैबाय थानाय समावबो जोंनि बेसेबां दफाफोर दङ बे दफाफोरखौ मोनसे मोनसे मोजाङै मावलांनो हायो बेखौ जोङो मिजिंथिदों बेखायनो फिन आसाम सरकारनिसिम जोंनिफ्राय गोजोननाय आरो साबायखर जासिहरफिनबाय खुलुमनायखौ जासिबाय बे समाव थांनाय 2 मे खालाराव आसाम सरकारा बर' कसारि अनसाइ गाव हायुङारि खुंथायनि सिङाव थानाय गामिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावदों आरो बे फोसावनायखौ जोङो धेमाजि जिल्लानि गासै बर'नि माहारियारि आफादफोर जानानै फारियै एबसु UBPO आबोब साहित्य सभा गासैनि जानानै जोङो बरायबाय आरो आसाम सरकारनि दा दैदेनबाय थानाय मानबिदात गाहाय माने गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जोंनि आफादफोरनिफ्राय जोङो बरायबाय लोगोसे साबायखर बावदों दा बेवहाय जोङो नायदों जोंनि लिस्ट बायदियै फ्राय जोंनि जिल्ला धेमाजि जिल्लाया फ्रायानो जोंनाव जों लुबैनाय बायदि दङ अब्लाबो जोङो लिस्टखौ फिन खेबसेबाव नायनानै जाहाथे थालांनायफोरखौ जोङो 100% सोसननो हायो बेखौ जों नाजादों बेनिखायनो जों दिनै गासिबो माहारियारि आफादफोरजों जमायै दसे जिरायनाय जादोंमोन आरो बेबायदियै जोङो गासिबो माहारियारि आफादफोरनिफ्राय साफा साफा सोद्रोमा लानानै जों मोनसे नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दानानै लादों आरो बे कमिटिया जोङो फैगोन 12 मे खालारनि सिगां जोंनि धेमाजि जिल्ला बेंगिरिजों लोगोसे मोनफ्रोमबो सार्कोल अफिसाव जोंनि सोसननांगौ थाबावनायखौ जों होगोन लोगोसेयै बिथांमोननिसिम जोंनि साबायखर बावनायखौबो जों फिन खेबसेबाव जासिबाव गोजोन्थों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।